गसाइगावनि तुलसिबिलाव गारिजों सिखावै लाबोनाय मोसौजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हायो। गंसे मारुति काराव माथाम मोसौखौ स्रोदै लाबोबाय थानाय समाव रायजोफोरा गारिजों लोगोसे सासे सुबुंखौ हमो। एएस 01 क्यु 0014 नम्बरनि मारुति कारजों गसाइगावनि तुलसिबिलनिफ्राय धुबुरि फारसे सिखावै मोसौ लांबाय थानाय समाव 1 नं कार्तिमारि गामियाव रायजोफोरा मोसौजों लोगोसे गारिखौ हमथानो हायो। सिखावै मोसौ लाबोनायजों सोमोन्दो थानाय सादेक आलि मुंनि सासे सुबुंखौ हमनो हायोब्लाबो गुबुन सासेया खारखोमालाङो होनना मिथिहोदों। जाथाय जायगायाव रागा जोंखांनाय रायजोफोरा मोसौ लाबोनाय गारिनि आयनाखौ बुफायनायजों लोगोसे सादेक आलि मुंनि मोसौ सिखावखौबो बुयो होनना मिथिना मोन्दों। उनाव तुलसिबिल आउटपस्टनि पुलिसनि हानजाया जाथायथिलियाव थांनानै रागा जोंखांनाय रायजोफोरनि गेजेरनिफ्राय मोसौ सिखाव सादेक आलिजों लोगोसे गारि आरो माथाम मोसौखौ लानानै फैयो। गुबुन फारसेथिं तुलसिबिल आउटपस्टनि पुलिस आरो मोसौ सिखावजों इसिङारि गोरोबलायनाय दं होनना ओनसोलनि रायजोफोरा सन्देह खालामनायजों लोगोसे तुलसिबिल ओनसोलाव मोसौ गोमाबाय थानाय जाथाय जादोंब्लाबो बेनि सायाव तुलसिबिल आउटपस्टनि पुलिसनि हानजाया जेबो राहा लाया होनना अजद खालामदों। কি হৈছিল ঘটনাটো, কওকচোন। আজি 9 বজাত মানে এখন গাড়ী, মানে মাৰুতি কাৰ, এই গাড়ীখনত মানে ভিতৰত গৰু আছে। তাতে গাড়ীখন পাংচাৰ হৈছে, ঘেৰ ঘেৰ কৰি আহি আছে। কিছুমান মানুহ হৈছে গাড়ীখন এনেকুৱা হৈছে কিয়? তাৰপিছত আহি থাকে যে গৰু আছে তিনিটা আৰু গো মাংস মানে বেগত ভৰাই আছে। সেই তাৰপিছত ৰাইজে ধৰিলে। ধৰাৰ পিছত I C আহিলে। I C আহি মানে ধৰিলে, গোটেইখিনি গোট খালে, I C লৈ গ'ল। কিন্তু আমাৰ এটা কথা হ'ল কি, আমাৰ এই অঞ্চলৰ ভিতৰত বহুত গৰু চুৰি হৈ আছে আৰু বহুত মানে মানুহৰ ক্ষতি হৈ আছে। গতিকে আমি মানে ওপৰ মহলত প্ৰাৰ্থনা কৰোঁ যে এখেতে যাতে আমাক সুৰক্ষা দিয়ে, যাতে আমাৰ গৰু চুৰি নহয়। আৰু তুলসী ভাৰপ্ৰাপ্ত বিষয়াই ইয়াতে ইমান নেগলিজেঞ্চি, এখেতে ডিউটি নকৰে, ভালকৈ মানে কাম নকৰে। গতিকে এখেতৰ মানে গোটেইখিনি ষ্টাফ ট্ৰেন্সফাৰ কৰি দিব লাগে, নতুন ষ্টাফ আহিব লাগে। মানে এইটো অনুৰোধ। এখেতে হেমাহি এনেকুৱা হৈছে নাই নাই গড় তুলসীবিল একদম মানে আউটপোষ্টৰ ওচৰেদি গৰু আহিছে। এই কিয় মানে তদন্ত কৰা নাই? এইটো ডিউটি আছে ইয়াত, কিয় তদন্ত হোৱা নাই? এই তদন্ত আমাক লাগে, সম্পূৰ্ণ তদন্ত লাগে আৰু আমাক সুৰক্ষা দিব লাগে। আমি নাজানো যদিও তথাপিতো আমাৰ সন্দেহ হয়। কিয় নাই ইয়াৰ ওচৰে পাঁজৰে যদি আহে, ইয়াত কিয় চেক নকৰে, কিয় ধৰা নপৰে? সেইটো কাৰণে সন্দেহ হ'বই আমাৰ। মোৰ গাঁও আচাৰীকান্দি কৰ্তিমাৰী, ব্ৰেকেটত ধনীৰামপুৰ। এই মোৰ নাম শ্বাহাজুদ্দিন শ্বেখ। যোৱা শনিবাৰ 13 তাৰিখ মোৰ ঘৰৰ পৰা চাৰিটা, আমাৰ মোৰ আৰু মোৰ লগৰ দুই বাৰী পিছৰ ঘৰৰ পৰা চাৰিটা গৰু চুৰি কৰি লৈ গৈছে। আৰক্ষীক আমি ইজাহাৰ দিছোঁ। দিয়ালৈকে আজি ইমান কেইদিন হৈ গ'ল, কোনো তদন্ত নাই, কোনো খা খবৰ নাই। আমাক আমাৰ চোৰ ধৰা পৰিছে। আমাৰ গাঁৱৰে ওচৰৰ বোলে মানুহ, ইহঁতেই লৈছে। আমাক সেইটো ব্যৱস্থা কৰিব লাগে আৰু। একশ্যন হ'ব লাগিব। ঘৰৰ পৰা ৰাস্তা দি আসি থাকোঁতে ইয়াতে তাতে ডিউটি নকৰে, গাড়ী যে কি যায় আৰু বাইক গ'লে কিয় চেকিং, ইমান চেকিং কিয়? হা, হেলমেট লাগে, অমুক লাগে, সেই লাগে, কি লাগে। আৰু ইমান যে মানুহে ইমান সৰু সৰু গৰু লৈ আহিছে, এওঁলোকে নাজানে নেকি? হা, এইটো নহ'ব। আমাৰ একশ্যন লাগে, নহ'লে ডিএছপিৰ আমি যিটো কৰা লাগে সেইটো কৰিম। ইয়াৰ লগত আৰক্ষী জড়িত থকা বুলি ভাবে নেকি? হা, সন্দেহ আছে, সন্দেহ আছে। আচল চোৰ এইবিলাকে। সোজা কথা, একশ্যন, প্ৰতিবাদ কৰিব লাগিব আৰু প্ৰতিবাদ নকৰিলে কোনো কাম ছাকচেছ নহ'ব। এইবিলাক মোৰ কথা আৰু মই যিমান দিন ইয়াত আছোঁ প্ৰতিবাদ চলি থাকিব। नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ कारातेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा राखा काराते गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि केराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो। Seven, 10।